सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं PM किसाननि रां हाबनायनि डेटआ फैबाय, बे डेटखौनो देखायसिगोन आं। चेनेलखौ गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय। लोगोसे लोगो दोगोफोरनोबो हायोबा शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, लोगो दोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ जागायजेननोसै। आं क्रोम ब्राउजार बानायसै, बेखौ सार्च खालामनोसै PM किसान ओंखारबायबो। बेखौ क्लोज खालामनोसै। ओमफ्राय नै 16 installment PM किसान स्किम on 28 फेब्रुवारि हाबगोन। दिनै 23 फेब्रुवारि 28 फेब्रुवारि हाबगोन। नै अफिसियेलि कनफार्म जाखाबाय बियो, बे डेटआ। जाय बिथांमोना हाबखायो रेडि जोबखा, गासैबो अके जोबखा, बिथांमोनाथ' हाबसिगोन। आरो जाय बिथांमोना दासिमबो कमप्लिट नङा एबा जायना हाबा बिथांमोना नायनानै लादो। आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन माबोरै चेक खालामो, नोंथांनिया माबा प्रब्लेम जानानै दं ना मा दङ बेखौ आइ बाटन होनानै होगोन आं। नोंथांमोना बे आइ बाटनाव थांनानै नायबानो जाबाय। जायना किस्ति हाबा एबा पेन्डिं जानानै दं माबा जाहोनाव, बिथांमोना गावबा गाव एकाउन्टखौ चेक खालामनो हायो। बे भिडिअखौ नायबानो जाबाय आइ बाटनाव थांनानै। आंनि दिनैनि भिडिअ लाबोनायनि थांखिया बेनोमोन, अफिसियेलि कनफार्म जानायखौ डेटखौ देखायनो नोंथांमोननो। जायनि हाबबाय बिथांमोनाथ' हाबसिगोन, आरो जायनि हाबा बिथांमोना थाब बानायना लादो 28 फेब्रुवारिनि सिगांनो जाहाथे हाबो। आरो जायना सिगाङाव पेन्डिं जानानै दं बिथांमोना दा अके जाबा खेबसेनोबो हाबो होननाय खोनादों। बेनिखायनो बानायनानै ला, जाय हायो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।